दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय पीएम किसान सन्मान निधि योजनानि बिग आपडेट लानानै फैबावदों आरो अरुणोदय 3.0 नि रां सोनाय जोङो बे मोननै स्किमनि गोनां आपडेट सावरायगोन इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैदों। फाइनालि नोंथांमोना नैबे पीएम किसाननि पर्टेलाव नुनो मोनदों रां सोनायनि आपडेट मैयाबो आं नोंथांमोननो बेनि आपडेटखौ खोन्थाहरदोंमोन रां सोनाय नाथाय अफिसियेल आपडेट बेबायदि फैथ'वाखैमोन थेवबो आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन 13 मार्चआव मोनगोन होननानै नाथाय नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों फाइनेलि 13 मार्चआवनो नोंथांमोना पीएम किसाननि 22 इनस्टलमेन्टनि रांखौ मोनसिगोन। जोङो रां सोनायखौथ' मिथिखांबाय दानिया जोङो बेनि आपडेट इम्पर्टेन्ट मिथिनो लागा आपडेटखौसो जोङो सावरायगोन मानो होनोब्ला फार्मार आइडि गैयैफोरा एबारनि पीएम किसाननि रांखौ मोननाय नंला नामा बेबायदि गोबां डाउट जादों आरो हानि गोबां बेयाव डाउट जादों मानो होनब्ला पीएम किसानाव रां मोननो थाखाय नोंथांनि बे हाया हमना ला नोंथांनि गायग्रा हाया बियो नोंथांनि नामावनो थाथारनांगोन बेबायदि गोबां नोंथांमोना खोनानो मोनदों। बेबायदि कन्डिशनावबो नोंथांमोना एबारनि 22 इनस्टलमेन्टनि रांखौ मोननाय नंला नामा जोङो बेफोर गासैबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि जोहै सावरायगोन मानो होनब्ला नोंथांमोना रां सोनायखौथ' मिथिखांबाय नैबे रांखौ 22 इनस्टलमेन्टनि रांखौ 13 मार्चआव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया गुवाहाटी आसामनिफ्रायनो बेखौ लन्च खालामनाय जागोन गुवाहाटीनिफ्राय बिथाङा गुवाहाटीयाव फैगोन। नोंथाङा नैबे पीएम किसान पर्टेलाव फैनानै बेखौ नायनानै लानो हागोन। दानिया जोङो मेन सावरायनांगौ बाथ्राया बेसो फार्मार आइडिखौ नांथारगोन नामा रां मोननो नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायनांगोन जोङो बेखौ दानिया सावरायनि जोङो फार्मार आइडिनि बागै सावरायनि नोंथांमोना नुनो मोनदों आसाम फार्मार रेजिस्ट्रि नैबे पर्टेलनि जोहैनो नोंथांमोना फार्मार आइडिखौ बानायनानै लानो हायो नाथाय कुनु आपडेट बेबायदि फैथ'वाखै फार्मार आइडि गैयाब्ला रांखौ मोननाय नङा होननानै बेनिखायनो नोंथांमोना दा जेबो गोनो गोथो जाथ'नाङा नैबे फार्मार आइडिखौ खिन्थु नोंथाङा बानायनानै लाबानो जाबाय बेखौ बोरै बानायनानै लानो हायो आं बेखौ नोंथांमोननो सिगांनि भिडिअआवबो खोन्थाबाय दं नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै फार्मार आइडिखौ नोंथाङा बानायनानै लानो हागोन। बे फार्मार आइडिनि बेनिफिटखौ आं नोंथांमोननो खोन्थाखांबाय फार्मार आइडि थायोब्ला गभर्नमेन्टनि नोंथाङा जि स्किम फैयो बे स्किमनि बेनिफिटखौ इजियावनो मोननाय जायो नाथाय एबारनि पीएम किसाननि राङा फार्मार आइडि गैयाब्ला हाबा बेबायदि कुनु आपडेट फैयाखै जुदि आपडेट फैदोंब्ला राङा हाबनाय नङा फार्मार आइडि गैयाबा हाबनाय नङा नाथाय आं आपडेटखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै फार्मार आइडि नांथारगोन पीएम किसान रां मोननो बेबायदि आं आपडेटखौ नागिरनानै मोनाखै बेखायनो नोंथांमोना दा जेबो गोनो गोथो जाथ'नाङा नोंथांमोना 13 मार्चखौ नेबानो जाबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि स्टेटासखौ नायनांगोन नोंथांनि स्टेटासा माबायदि जानानै दं मानो होनब्ला गोबांनियानो पीएम किसाननि बे राङा स्टप जानानै दं हल्ड जानानै दं नोंथाङा बेखौ बोरै नायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि नैबेयाव मोनसे भिडिअबो लन्च खालामनानै होदों जाय बिथांमोना रां मोनबाय थायो नोंथांमोना थेवबो खेबसे चेक खालामबानो जाबाय जुदि नोंथांनियाव फार्मार आइडि गैयाब्ला नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायोब्ला नोंथाङा रांखौ मोनगोन नोंथांमोना आं बेखौ खोथानि नैबे नोंथाङा नाउ इउआर स्टेटासाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौ रोंखागोन नोंथांनि पीएम किसाननि रेजिस्ट्रेसन नं आरो नैबे केपसाखौ होनानै OTP नोंथाङा बिहरनानै डाइरेक्ट पर्टेलाव नोंथाङा हाबनो हागोन। दानिया नोंथांनो नेक्स्ट स्टेप देखायो दानिया नोंथाङा बेबायदि गावबागावनि पीएम किसाननि पर्टेलाव हाबनानै नोंथांमोना नुनो मोनगोन जाय बिथांमोननिया स्टप जानानै दं नोंथांमोना नैबे रिजन अफ इनएलिजिबिलिटि नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो नोंथांनि पीएम किसाना मा जाहोननि थाखाय स्टप जानानै दं नैबेयावनो नोंथांमोना नुनो मोनगोन डेट अफ इनएलिजिबिलिटि माबे डेटआव नोंथांनिया स्टप जानाय आरो मानि थाखाय जानाय नोंथांमोना बेयावनो रिजनखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे इनएलिजिबिलिटियाव दानिया नोंथाङा गावबागावनि स्टेटासखौ नायनो थाखाय नैबे इलिजिबिलिटि स्टेटासाव नायनांगोन रां मोननो थाखाय बे मोनथाम अपसना बियो एस थाथारनांगोन लेन्ड शेडिं EKYC आदार बेंक एकाउन्ट शेडिं बेयो मेन रां मोननो थाखाय बे मोनथाम अपसना मेन पीएम किसाननि दानिया नैबेयाव नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोनबावदों FTO प्रसिड नैबेयो एस जाबाय साननैसो बावै
बियो न' जानानै दंमोन नाथाय दा फान्ड ट्रेन्सफार अर्डार बियो येस जाबाय। आं नोंथांमोननो खोथाहरनि नैबेयो एकाउन्टआ आंनिनो, मानो होनब्ला आंनियावबो फार्मार आइडि गैया। जुदि बियो आंनिया जुदि राङा हाबाबा आंनावथ' फार्मार आइडि गैया, बियो न' खोथैगौमोन। नाथाय दा फान्ड ट्रेन्सफार अर्डारा बियो येस जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना फार्मार आइडि गैयाब्लाबो नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानाङा, नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, नोंथांमोना 13 मार्चखौ वेट खालामबानो जाबाय। मोनसे आपडेट खोन्थाहरबावनि, गोबांनियानो स्टप जानायनि जाहोना नैबेयाव इम्पर्टेन्ट नटिसाव पिएम किसाननि पर्टेलाव फैनानै नोंथाङा नैबे इम्पर्टेन्ट नटिसाव नायनानै बुजिगोन। बेयावनो लिरनानै होदों जाय बिथांमोननिया स्टप जानानै दं, जाय बिथांमोना हाखौ नैबे 01/02/2019 जुदि नोंथाङा गावबा गावनि नाम बानायनानै बे हानि डिटेल्सजोंनो नोंथाङा जुदि पिएम किसानखौ एप्लाइ खालामदों, बेबायदि केसाव गोबांनि पिएम किसाननि रां मोनबाय थानाया स्टप जानानै दं आरो न'खरसेयाव साथाम साब्रै मोनसे हानि डिटेल्सजोंनो बानायनायफोरा स्टप जानानै दं। नैबेयाव नोंथांमोना नायनानै बुजिगोन। नोंथांमोना स्टेटासाव आं दहाय खिथिनाय बे स्टेटासाव नोंथाङा चेक खालामब्लाबो नोंथांनि इनएलिजिबिलिटि नोंथाङा जाहोनखौ मिथिनानै मोनगोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो अरुणोदय 3.0नि रां सोनायनि जों आपडेटखौ नायनि। दानिया जोङो अरुणोदयनि आपडेट सावरायनि। दिनै 9,000 अरुणोदय बेनिफिसारिफोरा 9,000 रां बेंक एकाउन्टआव मोननो हाबाय, नाथाय गोबांनियावनो राङा हाबाखै जानो हागौ। जाय बिथांमोना हाबाखै, नोंथांमोना मा खालामनांगोन? नोंथांमोना DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमखौ नोंथांमोना एक्टिभ खालामनो नांगोन। जाय बिथांमोननियाव राङा हाबबाय थायोमोन, नोंथांनियाव जुदि राङा हाबाखैब्ला आदारजों नोंथाङा बेंकखौ लिंक खालामहैब्लानो नोंथांनियाव राङा हाबगोन। नोंथाङा जेबो जिंगा सिनाङा, रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दिनै राङा हाबाखैब्लाबो नोंथाङा नैबे DBTखौ एक्टिभ खालामनो नांगोन बेंकआव थांनानै। जुदि नैबे DBT प्रब्लेमनि जाहोनाव नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबाखैब्ला बेखौ बोरैहाय नायो आं नोंथांमोननो भिडिअफोरावनो सिगांनि भिडिअफोराव देखायबोबाय दं। नोंथांमोना भिडिअ थांनानै नायनानै DBTखौ बोरैहाय नोंथाङा चेक खालामनानै बोरैहाय एक्टिभ बानायो, बेनि नोंथाङा फुल डिटेल्सखौ मिथिनानै लानो हागोन। दानिया जों सावरायबावगोन अरुणोदय बेनिफिसारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होबावदों। आरोबाव आसामाव गोदानै 10% बेनिफिसारिफोरा अरुणोदय स्किमनि रां मोननो दंबावो होननानै गभर्नमेन्टआ फोरमायथिदों। फैबाय थानाय समाव आरोबाव गोदानै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि लाबखौ लानो हागोन आरो अरुणोदय स्किमनि रां बारायनायनिबो गभर्नमेन्टआ आपडेट होदों। नैबे भिडिअनि जोहै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। আমাৰ লক্ষ্য হ'ল অহাবাৰ অৰুণোদয় নোপোৱা মহিলাসকলকো অৰুণোদয় দিয়া। 10% মহিলা এতিয়া অৰুণোদয় পোৱা নাই। আমি অৰুণোদয়ৰ সংখ্যা বঢ়াব লাগিব আৰু অৰুণোদয় টকাৰ পৰিমাণো বঢ়াব লাগিব। বছৰৰ মূৰে মূৰে টকাৰ পৰিমাণো বাঢ়ি যাব লাগিব। ইলেকশ্যনৰ মিটিঙত মই তাৰ বিষয়ে ক'ম যে অহাবাৰ কিমান টকা আপোনালোকে অৰুণোদয় পাব, কিন্তু আগতকৈ বেছি পাব লাগিব।